फैगौ 20 आरो 21आव थिखानानै लानाय बायदियै भारतनि नेशनेल केपिटेल गोदान दिल्लीयाव 2 डे मुभमेन्ट प्रग्राम दङ। 20 तारिखआव जोङो नेशनेल सेमिनार लादों। बेयाव नर्थ इस्टनि मोनब्रै स्टेटनि 10टा सिख शेड्युलनि आलासिफोरखौ जों लिंदों। आसामाव बर' बड'लेण्ड, कार्बि डिमा हासाव, मेघालयआव खासि जयन्ती आरो गार', मिज'रामाव लाई मारा आरो साकमा, त्रिपुरायाव माने त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डेभेलपमेन्ट काउन्सिल। मेन जोंनि दाबिया जाबाय 125 एमेन्डमेन्टखौ विन्टार सेसनाव लाबोनांगौ। आर्टिकेल 280 नि गेजेरजों BTC आव BTR डाइरेक्ट फाइनेन्स मोननांगौ। जोंनि समस्थिया बारायनांगौ। आरो बे 125 एमेन्डमेन्टआ 2019आवनो राज्य सभायाव टेबोल जानानै दङ आरो बेखौ पास खालामनांगौ। बिनि गेजेरजों आथिखालनि BTC आरो BTR मर अट'नमि जागोन, एरिया बांगोन, समस्थिया बांगोन। भारत सरकारनिफ्राय आसामा जेरै थोंजों फैसा मोनो, सिक्स शेड्युलावबो डाइरेक्ट फैसा मोननायनि मोनसे लामा दङ। दा बेखायनो आद्रा थानाय बर' एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। 20 तारिखआव कनस्टिटिउसन क्लाबाव जागोन। अलरेडि 500-600 जोंनि सोमावसारग्रा बाहागो लागिरि बिथांमोना ट्रेनाव दिनैनिफ्राय थांनायखौ आरम्भ खालामबाय। 21 तारिखआव जन्तर मन्तराव 3 घन्टाया धरना जागोन आरो भारत सरकारखौ टाइम बाउन्ड स्पिति बर' एकर्ड गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय जों दाबि दैखांगोन। 10टा पइन्ट्स दङ। बर' कसारि काउन्सिलखौ फुल फेजेड खालामनाय, कार्बि आंलंनि ST हिलखौ माने बेयाव माने स्टेटास होनाय आरो जोंनि बारग' NDB बिथांमोननि केस उइद्र' खालामनाय, जोंनि साबा बिथांमोना दाबो जेलाव दं बिथांमोनखौ दिहुननाय, इनफ्रास्ट्राक्चार इन्स्टिटिउसन आदार रिलेटेड जिखिनि इस्यु दङ, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन गासैखौबो जोङो सरजाबनानै 10 पइन्ट जोङो चार्टार डिमान्ड जोङो तयार खालामदों आरो बेबायदिनो जोंनि धर्नानि मुभमेन्टनि हाबाफारिया मोजाङै जागोन। बेसेबांसो गेदारिं जागोन? मिनिमाम 600 आरो बिनि बाराबो जागोन। दिल्ली बड' एस'सियेसन, दिल्ली इउनिट एबसु आरो ओरै जोंहा चन्डीगढ़ गोबां जायगानिफ्राय फैनानै बाहागो लाफैगोन। बावैसो सिगाङावनो गोदान दिल्लीयाव जिहेतु मोनसे गिख्रंथाव जाथायबो जादों, माबा मोनसे एफेक्ट जागोन नामा हाबाफारि? बे परिबेसजों गोदान दिल्लीयाव जि टेरर एटाक जादोंमोन आरो बेयाव बम ब्लास्ट जादोंमोन, दा बिनि उनाव ल' एन्ड अर्डार सिटुएसनखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया हम मिनिस्ट्रिया नायबाय थादों। खिन्थु नैबे मुभमेन्ट प्रग्रामजों बे जाथायजों जेबो जेंना जानो गोनां गैया। जों उइदिन इन्डियान कनस्टिटिउसन, उइदिन दा माने इन्डियान इउनियन जोङो जोंनि कनस्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइट्सखौ जों दाबिदों आरो बेयाव ल' एन्ड अर्डार सिटुएसन दङब्लाबो दायो खोब एमिकेबल आरो पिसफुल जाफिनबाय। बाखि जिखिनि टेररिस्टनि एगेन्स्टआव जिखिनि एक्सन लानांगौ जों भारत सरकारखौ आपिल खालामदों। कुनु कारनाव टेररिस्ट आरो टेरर बेबायदि एटाकखौ टलारेट खालामनाङा आरो जोंनि जायफोर बाहागो लागिरि बिथांमोना थांगोन, मोजाङै थाहैगोन, गासैबो ल' एन्ड अर्डारखौ मेनटेन खालामनानै थागोन आरो जिखिनि पारमिसन नांगौ पुलिस प्रसासनजों जों कअर्डिनेट खालामदों। जोंनि सेमिनार आरो जोंनि धर्ना मोननैबो हाबाफारिया जेबो डिस्टार्ब जानाय नङा आरो बेयाव पारमिसनखौ बिथांमोना क्लियार खालामनानै होबाय। बेखायनो बयबो थांनानै पिसफुलि जोङो डेम'क्रेटिकलि बाहागो लानानै जोंनि जिखिनि डेम'क्रेटिक जिखिनि जोङो जास्टिसनि थाखाय जों न्याय बिदों बा सलुसन बिदों, बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होनांगौ। थेंक इउ।